खुलुमबाय एसपि रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम आं मोनसे जायगायाव फैदों चिरां 14 चिरां इउपिपिएल हान्जानिफ्राय ब्लकनि सिङाव थानाय दिनै मोननै जायगानिफ्राय बल खेला होनाय जादों। बेवहाय जाहैबाय इउपिपिएलनिफ्राय थुक्राझार प्राइमारि इउपिपिएल आरो बेंटल सेरफां इउपिपिएल। दा बिसोर मोननैबो फैसानि बादि नांनानै जायहा देरहागोन बे 3000 मोनगोन, जायहा जेनगोन बेहा जेबो मोननाय गैया। दा बिथांमोना बल खेला जादों। दा बिथांमोनखौ आं दिनैहाय बेवहाय बिथांमोनखौ आं भिडिअ खालामनो फैदों। सारनावहाय मोनसे सोंथि सोंबावनायसै दाथ' 14 चिरांनि सिङाव थानाय थुक्राझार प्राइमारि आरो बेंटल प्राइमारि इउपिपिएलनिफ्राय मोननैबोनि गेजेराव दिनैहाय बादायलायनाय जादों। दा सारा मा बुङो? सारा नोंथांनि बे बादायलायनाया जोंनि थाखाय मोनसे गिदिर दावगानायनि लामा। खारन मा होनोब्ला बे एरियायावहाय बिदि खेला दुलाबो गैखालामोन, जोब्बाय। ओंखायनो जों मोनसे इउपिपिएलनि थुक्राझार प्राइमारि आफादनि जानानै जों बे खेलाखौहाय गुबुनजों नङा, जों प्राइमारिनो बेखौ गेलेदों। बे थुक्राझार प्राइमारि भार्सेस बेंटल चिरां इउपिपिएल प्राइमारि बेजों गेलेनाय जादों। बेनि उद्देশ্যआनो जाबाय मेइनआ जाहाथे जोंनि बे इउपिपिएलनि आदर्शफोरखौ नुयो, खेला दुला एकता बायद'खौ नुयो। बेनि थाखाय जों गेमखौ होनाय जादों। बेनिफ्राय जों मोनदांबायबो बे जोंनि खेलायाव बहुद मानसि फैनानै नायफैदों आरो गेलेगिरि खुसि मोनजों गेलेजोबदों। मोननै प्राइमारिया दा माने प्लेयार नंजोबामोनब्लाबो प्लेयार नङा मानसिफ्रा जुदि गेन्द्रा गेन्द्रिबाबो मोजां गेलेनानै बिसोरो खेलाखौ मोजाङै दिन्थिदों। रायजो राजाबो खुसि जादों आरो बेजोंनो जोंनि बे जिनाखि दानि फैगोन बिसायख'थि बेवहाय जों गुबुनफोरनिफ्राय जों मोनसे मदद मोननाय होनना जों आसा थियो आरो बिनि दारैनो जों इउपिपिएल हान्जाखौ जों गोख्रोंसिन खालामनायनि लामा मोनदों होनना जों सानो। आरो जों बेयावल' नङा, आरो गुबुन प्राइमारिजोंबो गेलेनानै जों बे खेलानि दारै जोंनि मोनसे राजनितिकनि जायगाखौ फुवारनो होनना जों सानगासिनो दं आरो जागोनबो जों नुनाय मथेला। बिदिया जों आसा खालामो जोंनि इउपिपिएल हिसाबै जों बे खेलानि दारैबो जों बहुद जोंनि पार्टिया मोनसे बयजोंबो मिथिजानाय जानानै जोंनाव फैगोन होनना जों फोथायो। आच्चा सार, बे खेलाखौ दि होदों, बे खेलाखौ सोरबाफोर अनसुंथाइ होदों नामा? बे अनसुंथाइ गैया, रावनिबो अनसुंथाइ गैया। बेवहाय जास्ट मोनसे जोंनि कमिटियाव सानलायदों जों खेला होनानै मोनसे रायजो राजाखौ मोनसे ज' खालामनाय बेबस्था लानि आरो बिसोरनो जोंनि इउपिपिएलनि आदर्शखौ दिन्थिनि नैबेबायदि होननानै जों बे खेलाखौ होनाय जादों। बेनिफ्राय बिदिनो गेलेग्राफ्रा खुसि मोनजों रंजानायजों बिदिनो खायफा 200 100 आरो सोरबा जुदि बिदि फुटबल गेमखौ मोजां मोनग्रा दंब्ला बिसोर 500 गाहाम हरदों जोंनि मानसिफ्रा। दा बेजोंनो जों माने मोननै प्राइमारिजोंहाय गेलेदों आरो बारा गोबां नङा, 3000 जास्ट मोनसे फुरथिनिल' बियो आरोखि। जायहा देरहागोन बे फैसा मोनगोन आरो ना? 3000 थाखा मोनगोन। आच्चा, थेंक इउ सार। बे खेलानि केप्टेन नोंथांनिखौ मा होनो? आंनि नामा जादों परमेश्वर मुसाहारि। गामिया देवलगुरि। चिरां जिल्लानि सिङाव थानाय इउपिपिएल हान्जानिफ्राय दिनै थुक्राझाराव बल खेला होदों। बेवहाय मोननै खेला दङ। मोनसे जाहैबाय बेंटल सेरफांनिफ्राय मोनसे सोंथि सोंनाय जागोन। जों दिनैनि खेलाखौ होनाय जादों जोंनि बेंटल सेरफां आरो थुक्राझार। बेजों लोगोसे जों बेंटल प्राइमारि आवगायगासिनो दङ 1 गलावहाय। आच्चा, बे खेलाखौ सोरबा अनसुंथाइ होदों नामा? बे खेलाखौथ' अनसुंथाइ होआखै, जोंनो खांलायनानै खेलाखौ होनाय जादों जोङो। खेलाया माबायदि जादों? खेलायाथ' बहुद मोजां जादों। आच्चा, बेखौ जेनेबा अमानि होदों ना दाउनि ना बोरमानि बादिदों? बिदिथ' गैया, जों खांलायनानैहाय फैसा होनाय जादों आरो। देरहायोब्ला फैसा मोनगोन? देरहायोब्ला फैसा मोननाय जागोन। जेननाया दंना गैया? जेननाया गैया, 0। आच्चा, बेसेबांसिम होदों? 3000।
14 चिरां इउपिपिएल ब्लकनि सिङाव थानाय दिनै जोलुर बादायलायदोंमोन जे थुक्राझार इउपिपिएल प्राइमारि आरो बेंटल इउपिपिएल प्राइमारि मोननैजों 3,000नि जोलुर बादायलायनायाव थुक्राझार इउपिपिएल प्राइमारिया बेंटल सेरफां प्राइमारिजों गल 2आव जेननो गोनां जायो। दा बे 3,000 बान्थाखौ बेंटल सेरफां इउपिपिएल प्राइमारिया मोननो हाबाय। आउट सेरफांगुरि प्राइमारि खालामना खादोंमोन बेखौ इउपिपिएलनि सेरफांगुरि प्राइमारि सेरफांगुरि गल सेरफांगुरि सोनो नागिरदों